गिबियावनो प्राइम 24 रादाबनि मिडिया नोंथांमोननिसिम आं साबायखर बावबाय। दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मावफुं जथुम्मायाव कार्बि आंलं जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव जानानै थाङो आरो बे जथुम्माखौ दैदेनदोंमोन मिरु आइजो अनसाय आफादनि मानगोनां आफादगिरि थरायना दिपाली नार्जारी बिथाङा। आरो बे जथुम्मायावनो मिरु आफादनिनो लेङाइ आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे एडभाइजार बिथांमोन आरो लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला आफादनिफ्राय गासै गं 14 जिल्ला आफादा बेहाय बाहागो लाना हाबफैदोंमोन। बे हाबाफारियावनो मावफुं जथुम्मानि थांखिखौ बेखेवदोंमोन मुस्रिमा मन्जुरि बर' बिथाङा। बेनि उनाव जों माखासे गुबै आयदायाव थांनानै जों सावरायो। बे जाहैबाय गिबियावनो जों दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि सोमावसारनायाव जे आइजोफ्रा मुंख्लं जालांबाय, बे मुंख्लं जानाय आइजोफोरनि जिउआ जाहाथे सोरगो रायजोआव आलो गोजोनै थानो हायो बेनि थाखाय जों 1 मिनिट आर'ज गाबनाय जादों। आरो गिबि थांखिया जाबाय फैगौ 2023 मायथाइनि जिथु दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानो गोनां बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माखौ सिमेन्ट सापरिनि धेमाजि जिल्लायाव लानायनि सावरायनायनि गेजेरजों थि खालामनाय जाबाय। आरो नैथि थांखियाव जाबाय तिनिचुकिया जिल्लानि सिङाव थानाय बर' आइजोफोरा बर्थमान बिथांमोननि आफादा एसे लोरबां जानानै दङ। बे लोरबां जानाय आफादखौ गोख्रों खालामनो थाखाय मिरु अनसाय आफादनिफ्राय बावैनो थांनाय जागोन होननानै थांखि लानाय जादों। बे मावफुं आफादनि जथुम्मायावनो बाहागो लानो हादों मिरु आइजो अनसाय आफादनिनो मानगोनां बोसोनगिरि थरायना मिथिंगा बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि मुस्रिमा मन्जु बर' बिथां, लोगोसे लेङाइ आफादगिरि थरायना फुलुमनि बसुमतारी बिथां, लोगोसे अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथांमोना बाहागो लानो हादोंमोन। आरो बे जथुम्मायावनो गं 14 जिल्ला आफादफोरा बाहागो लानो हाफैदोंमोन। दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि थाखानाय माखासे थांखि, बे थांखिनि सायाव जोङो सावरायनाय जादों। बे थांखियानो जाहैबाय बिहारि लानायखौ होबथानाय, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानाय, गुबुन हारिजों हाबा जाहैनायखौ होबथानाय आरो जौ लोंनायखौ होबथानाय। दा बेनि गेजेराव बे मोनब्रै थांखिखौ लानानैनो गोबां मिथिङाव बाहागो लानाय आइजोफोरनि गेजेराव सावरायलायनानै जोङो माखासे जोंनि थांखिखौ मावफुंनो हानाय हायैनि सायाव सावरायदों। दा जों बे आइजो माहारि हिसाबै खावलायदों बिखेखय जौ लोंनाय, अखल आइजोनि थांखि होनानै जे अखल आइजोआल'थ' बेखौ होबथानो हागोन बे नङा। जोंनि बे जौ लोंनायखौ होबथानो जुदि जों थाङोब्ला बे जोंखौ गुबुन आफादफोराबो जोंखौ सहयोग होनांगोन, जेरै फरायसा आफाद, कसारी समाज बा अन्यान्य बायदि बायदि आफाद। अब्लासो जोङो बे थांखिनिफ्राय जोङो साक्सेस जानो हागोन होननानै जों फोथायो। बेनिखायनो दिनै जों जि थांखिफोरखौ लानानै सावरायबाय, बे सावरायनायनि सायाव जाहाथे गासैबो जिल्लाफोरा, जिल्लानि दैदेनगिरिफोरा जाहाथे थांखिनिफ्राय दोरोदालासिनो गोसो होनानै जाहाथे मावनानै जोंनि बै थांखिनिफ्राय जों जाहाथे साक्सेस जानो हायो, बेखौसो जों नोजोरथि होनांगौ होननानै जों सावरायनाय जादों। बेनि उनाव जोबथारनायाव 2021 मायथाइया नि बे बोसोरा जोबनो फ्राय सानथामल'सै, दिनैथो 28 अक्ट'। जाहाथे बे सानथामखौबो जों जाहाथे बयबो मोजाङै माबानानै जाहाथे जों मोजाङैनो
बिदाय होनो हायो गोजाम बोथोरखौ आरो फैगौ 2022 इंराजि मायथाइखौ जाहाथे जों बर' हारि माहारिजों लोगोसे आसामाव जेसेबां हारि माहारि जनगोष्ठी दं जाहाथे अरायबो जाहाथे गोसो गोरबोनिफ्राय निउ इयारखौ जाहाथे फालिलांनो हायो गोजोनैनो आरो बेजों लोगोसे जोंनि आसामनि जिथुनिखि उत्सब बैसागु दमासि बे दमासियावबो जाहाथे जोंनि बर' हारि माहारिजों लोगोसे आसामाव जेसेबां सुबुं माहारिफोर दङ जाहाथे बे दमासिखौबो जों जाहाथे मोजाङै फालिनो हायो बेनि थाखाय जों अराय रायजो राजाफोरखौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय जों बरायनाय थाबाय खावलायनो लुगैबावोदि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे बे गोदान बोसोर बरायनायनि मुङाव जाहाथे फेग्रा मुवा लानानै जाहाथे परिबेसखौ नस्थ' खालामा गिबियावनो गाव गावनि जिउखौ नायनांगौ लोगोसे खाथि खालानि परिबेसखौबो नायनानै जाहाथे गोदान बोसोर बरायनायाव डिसिप्लिनै बरायनानै जाहाथे रंजानाय जाहाथे बरायो बेखौनो जों आसा खालामो जाहाथे जोंनि बर' फिसा सेंग्रा सिख्लाफ्रा जिखि मावा जिखि खालामा जाहाथे अरायसम जाहाथे आब्रुथियै मावलाङो जों बेखौनो बिमा माहारि जानानै खावलायदों आरो लोगोसे आथिखालाव नुनो मोनदों जोंनि बर' बिमा माखासेफोरा दा सासे सानै गथ' खांनानै रायजो जाफ्रुनाय बिमाफोरा फ्राय गाव गावनि फिसाखौ गारनानै गुबुन हारिजों खारलांनाय नैबे परिबेसा जागासिनो दं जाहाथे बेखौबो जोंनि बर' आइजोफोरा नोजोर होयो जों बेखौ दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै जों गुरैयै खावलायो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मावफुं जथुम्माखौ जाफुंसार होनायाव मदद होनाय बिथांमोनानो जाहैबाय गिबियावनो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि मानगोनां EM मुस्रि धरेन्द्र ब्रह्म भेटेनारि डिपार्टमेन्ट बिथाङानो जोंनो बिथांनि हेफाजाबावनो जों बेखिनिखौ खुंफुंनो हादों आरो लोगोसे BKWSCनि मानगोनां EM मुस्रि अनिल बसुमतारी एडुकेसन डिपार्टमेन्टनि बिथाङानोबो थोजासे जोंनो मदद होदों आरो बिथांनि न'आवनो बे मिटिङाव बाहागो लाफैनाय आइजो माहारिफोरखौ अथा रायजो राजाफोरखौ जानाय लोंनाय बेबस्थाबो बिथाङा खालामनानै होदों आरो लोगोसे जोंनि लांहिन समस्तिनि BDCनि चेयारमेन मुस्रि कृष्ण बसुमतारी बिथाङाबो जोंनो एसेब्लाबो रां अनसुंथाइ होदों लोगोसे लांहिन टाउन कमिटिनि चेयारमेन बिथां मुस्रि कमल ब्रह्म बिथाङाबो जोंनो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव जोंनो एसेब्लाबो मदद खालामदों जोंखौ बिथांमोननि अननाय बिथांमोननि सहजुगावनो जों दिनैनि बे मिरु आइजो अनसाय आफादनि मावफुं मेलखौ जोङो मोजाङैनो खुंफुंनो हानाय जादों आरो जोंनि गेजेराव आरो दंबावो बिथाङानो जाबाय खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि बादल मोसाहारि बिथाङाबो जोंखौ नैबे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद खालामनाय जादों बिथांमोननि दैदेननायावनो जों दिनैनि बे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मावफुं जथुम्माखौ जों मोजां खुंनो हादों होननानै जों दिनै खुंनो हादों होननानै जोङो बिसास दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बे जथुम्माखौ जाफुंसार होनायाव जाय बेक्तिफोरा जोंखौ थोजासे मदद होबाय बिथांमोनखौ जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै जों साबायखर होबाय आरो उन समावबो जाहाथे बेबादि आइजो आफादनि हाबाफारियाव जाहाथे बिथांमोननिफ्राय हेफाजाब आरो मददखौ
मोनगोन होननानै जों आसा थिनाय जाबाय। जोंनि बे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मावफुं जथुम्माखौ जाफुंसार होनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। गोजोन्थों।